इउटुबाव गोबां आपडेट फैदों बेफोरबायसा जेनेबा जोङो साबस्क्राइबारखौ कमप्लिट खालामनो हासिगोन ना नोंथांमोना अबियसलि बेफोरबायसा गोबां भिडिअ नुदों जानांगौ 1K साबस्क्राइबारखौ जों गोरलैनो कमप्लिट खालामनो हासिगोन 1K साबस्क्राइबारा जोंनि हारसिं कमप्लिट जासिगोन बेफोरबायसा गोबां नोंथांमोना भिडिअ नुदों जानांगौ बा जितु बै भिडिअ माने बेसेबां सैथो बेसेबां नंखाय बेखौ नोंथांमोना मिथियाखै जानांगौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनांगोन जितु 1K साबस्क्राइबार बेयो नंमारगौना नंमारा माने 1K साबस्क्राइबारखौ जोङो बारायमारनो हागोन ना हाया माने हारसिंनो जागोन ना जाया बेफोरबायसा जोङो बे भिडिअनि गेजेरजों रायलायनो हागोन लोगोसे गोबां इउटुबनि गुबुन गुबुन आपडेट दं बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे नोंथांमोना प्रपारलि मिथिनो हायो बा बुजिनानै लानो हायो थ' बिदिब्ला आं गोदान मोनसे भिडिअ फिन गासिखौबो बरायनाय थाबाय आरोना थ' बिदिब्ला जोङो लोगोसे भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर आपडेटनि फारसे थौदो ना थ' लोगोफोर नाम्बार 1आव दङ स्टेबल फिल्म ना स्टेबल फिल्म बुङोब्ला बेनो जितु नोङो भिडिअ अपेन खालामबाय दं ना भिडिअ अपेन खालामबाय थानायावनो ससेखिनियाव जर दं ससेखिनियाव लासै दं ना नोंनि जितु भिडिअ अपेन खालामदों बै भिडिअआ मा ससेयाव लासै ससेयाव जर बाट नोङो जुदि सिगांनि खिनियाव नोङो लासै खालामदों माने 100 हमना ला नोङो फर एग्जाम्पल हिसाबै नोंनि जितु फिल्म बेयो 100% ना 100% नोङो 50%ल' नोङो मा फिल्मखौ होना दोनदों माने ससेखिनियाव जर ससेखिनियाव लासै अब्लाबो बै 50%आवनो नोंनि गासैबो भिडिअआनो मा जागोन प्ले जागोन आरोखि बेफोरबायसा नोङो स्टेबल फिल्मआव बेफोरबायसा अपसन मोननो हागोन नोंथांमोना बै जितु इउटुब एप्सआव बेयावनो बे फिचारखौ मोननो हागोन माने स्टेबल फिल्मआ बेनो नोंनि जितु फिल्म नोङो जितु फिल्मजों नोंनि जितु भिडिअखौ कन्ट्रल खालामनो हासिगोन बबेबा गोसाबो जानो हायोना हमयावनो नोङो भिडिअखौ नायबाय दं बबेबा खिनियाव गोसा जानो हायोना जर जानो हायोना बेफोरबायसा जेनेबा बेफोरबायसा जानाय प्रब्लेमा बेजों सल्भ जागोन आरोखि माने जिमानखिनि लासैयाव नायदों नोङो बेखिनियावनो नोंनि बे भिडिअआबो मा जागोन भिडिअआ प्ले जागोन आरोखि ना नाम्बार 2आव दङ जितु सार्चिंआव फिचार फैदों बै फिचारानो जाहैबाय बा आपडेटआनो जाहैबाय जितु नोङो इउटुबाव सार्च खालामबा नोङो मिउजिक जोबो माने नोंनि जितु भिडिअ नोंनि जितु सल' बेखौ नोङो मिउजिकजों बेकग्राउन्ड मिउजिक जोबो नोङो नोंनि सल'खौ मोननो हासिगोन माने बेकग्राउन्ड मिउजिकखौ नोङो खाथियाव दामना होयोब्ला माने इउटुबावबो लिसन खालामसिगोन जेनेबा जोङो गुगोलाव लिसन खालामनानै माने मोनसे जुदि नोङो ससेखौ माने सल'खौ नोङो मोननो हायाखैब्ला नोङो ससेल' ओरैनो जितु रिल्सफोराव बेफोरबायसा सल' बाहायना बा रिंटन बाहायना बेफोरबायसा नोङो रिल्स बा सल'नि नोङो ससेल' पार्टखौ होना होयोब्लानो इउटुबा माने मिथिगोन बे आमुक दामुक सल' बेखौ सार्च खालामदों होननानै इउटुबा डाइरेक्टलि गुगोल रखम मा खालामनो हासिगोन गुगोल रखम जोङो मोननो हासिगोन बेनिखायनो बै फिचाराबो गोबां इम्पर्टेन्ट माने इउजफुल जागोन आरोखि जायफोरानोखि भिउवार बा जायफोरानोखि सल' खोनासंनो मोजां मोनो जायफोरानोखि भिडिअ नायनो मोजां मोनो बिसोरनि थाखाय बाट बे फिचारा मानि थाखाय नङा जायफोरा इउटुब क्रियेटार बिसोरनि थाखाय इउजफुल नङा मानो होनोब्ला जितु इउटुब क्रियेटार बिसोरो मा खालामो जितु गावनि कन्टेन्टआवसो फकास खालामनांगौ जायो बा गावनि कन्टेन्टखौसो माने मा खालामनांगौ जायो जितु गावनि कन्टेन्टखौ बेखौ माने इमप्रुभ खालामनांगौ जायो बेनिखायनो बे फिचाराबो जायबा इउटुब क्रियेटार बिसोरनि थाखाय इमान इम्पर्टेन्ट नङा बेनिफ्राय नाम्बार 3आव दङ जितु भिडिअखौ माने स्किप खालामनाय आरोना जितु नाम्बार 2नि फिचारा बेनो भिडिअखौ स्किप खालामनाय जेब्ला नोङो भिडिअखौ टेप खालामनानै जितु नोङो स्किप खालामोब्लाथाय माने 10 सेकेन्ड मा जायो नोंनि जितु भिडिअ बेयो काट जायोना जेब्ला बे फिचारा फैगोन अब्लाथाय बे फिचारा फैब्लाथाय मा जागोन नोंनि जितु भिडिअ बे भिडिअआ ओरै सेरथाबना लायोबाथाय टेप खालामनायाव सेरथाबना लायोब्लाथाय नोंनि जितु भिडिअ बे भिडिअआ 2x आव खारगोन आरोखि माने 2x आव खारगोन माने स्पिडआव माने दानजागोन आरोखि जेनेबा जोङो किपेड मबाइलफोराव सिगां खालामनो हायोमोन ना बा किपेड मबाइलफोराव जोङो बेफोरबायसा काट खालामनो हायोमोन बेफोरबायसा नोङो इउटुबावबो स्किप खालामनो हासिगोन बे फिचाराबो थाबैनो फैगोन आरोखि ना माने 10 सेकेन्डनि जितु जायगायाव बे जायगायाव माने जोङो 2x आव स्पिडआव माने भिडिअखौ स्किप खालामनो हासिगोन माने बेबो इम्पर्टेन्ट नङा थ' लोगोफोर नाम्बार 4आव दङ जितु साबस्क्राइबार दहायनि जितु आं फार्स्टआव बुंलायनाया जितु साबस्क्राइबार गेन जागोन बा साबस्क्राइबारा गोरलैनो बारायगोन होननाया बै नाम्बार 4नि पार्टआवनो नोंथांमोना बे पार्टआवनो मिथिनो हागोन आरोखि जितु साबस्क्राइबार बारायगोन होननाया बेयो बेसेबां रिल बेसेबां फेक ना जितु बै साबस्क्राइबार बारायगोन बुंनाया बेनो जितु साबस्क्राइबार बटनाव मा फैसिगोन नोंनियाव मोनसे इफेक्ट फैसिगोन आरोखि इफेक्ट माने बेनो जेनेबा जोङो गुगोल पेआव माने गुगोल पे खालामबाथाय मानि ट्रेन्सफारानो जा रिसार्ज ट्रेन्सफारानो जाबाथाय क्लुं होननानै माबायसा बोरैबा जोंखांनाय बेफोरबायसा इफेक्ट फैना बेफोरबायसा साबस्क्राइबार बटनावबो मा फैसिगोन जोंखांनाय फैसिगोन माने उइन जाबाथाय जेनेबा माबाफोर गेम गेलेब्लाबो उइन ओंखारोना उइन ओंखारबाथाय फ्राव जोंब्लावना आरो लोगोसे जितु फर एग्जाम्पल हिसाबै जोङो गुगोल पे फन पे बेफोरबायसानो मा जागोन नोंनि भिडिअआव माने नोंनि जितु साबस्क्राइब बटनाव बेफोरबायसा गुगोल पेफोराव स्राव जोंखांनानै क्लुं होननानै बेफोरबायसा जोंखाङोना बेफोरबायसा माने नोंनि जितु साबस्क्राइब बटनाव बेफोरबायसा फिल्टार माने इफेक्ट गुबुन गाबनि बेफोरबायसा जोंब्लावनाय फैगोन आरोखि अब्लाथाय नोंनि जितु नोंनि अडियेन्सआ बेफोरबायसा साबस्क्राइब खालामगोन होननानै बिथांमोना बुंदों आरोखि बेजों इमान साबस्क्राइब बारायनाय नङा मानो होनोब्ला अलरेडि गासिबो मानसियानो साबस्क्राइब खालामबा मा जायो बेफोरखौ अलरेडि मिथिखायो बेनिखायनो बेजोंबो इमान साबस्क्राइब बारायनाय नङा माने मोनफा मोननै साबस्क्राइब बारायगोन माने जायफोरा इउटुबनि नलेज गैया माने इउटुबाव साबस्क्राइब बेयाव सोरबा मा जायो बेफोरखौ जायफोरानोखि मिथिया बिसोरो माने बेयाव क्लिक खालामगोन आरोखि बेनिफ्राय मोनसे मोननै साबस्क्राइब माने बारायनो हागोन आरोखि बेयो नङा जे जितु फिचार बेनिफ्राय 1K साबस्क्राइबार बारायगोन बे नङा
जास्ट मोनफा मोननै बेफोरबायसा साबस्क्राइब बारायनो हागोन मानोना गासैबो सुबुङानो मिथिखायो जे साबस्क्राइब खालामबा मा जायो ना बेयाव मा जायो बेयाव सोरबा मा जायो बेनिखायनो बेजोंबो इमान फिचारा माने बे इउजफुल नङा अब्लाबो नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोना मा जितु डाउट बेखौ क्लियार खालामनो हायो होननानै बे भिडिअखौ आं खालामनानै माने लाबोनाय जाबाय आरोखि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो माने भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे आंनि चेनेल दिनैसो गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय अननानै थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर जितु साबस्क्राइबारनि आपडेटखौ माबेसे मोनखो नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय ना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर ना